मसलपुर ब्लक लाइमोन आरो आइजो गांखं इउपिपिएल दलनि समायखिरा लानाय हाबाफारिया दिनै मेहेरगोनाङैनो जोबलांबाय। मसलपुर ब्लक लाइमोननि गोदानै आफादगिरि महरै दैमालु बर' आरो गाहाय नेहाथारि महरै धरणी उजिर लोगोसेनो आइजो गांखं इउपिपिएलनि गोदान आफादगिरि महरै गोजोनस्रि रामसियारि आरो गाहाय नेहाथारि महरै अनजालि ब्रह्मनो दिनै बिबानखौ गथायनानै समायखिरा लाहोयो। इएम राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव बे समायखिरा लानाय हाबाफारिया मेहेरगोनाङैनो मावफुंजायो। आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिनो बिबान होनायजों लोगोसेनो मोन्नैबो आफादनि गासै 200 सोद्रोमाफोरनो गुबुन गुबुन बिबानखौ गथायनानै समायखिरा लाहोयो मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि नृपेन चन्द्र बर'आ। हाबाफारियावनो बाहागो लायो मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बिना गयारी, इएम राकेश ब्रह्म आरो मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा। गिबियावनो मसलपुर जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलनि जानानै दिनैनि जि गोदानै बिबान मोननाय मसलपुर ब्लक लाइमोन गांखंनि बिबानगिरि बिथांमोननिसिम जोङो मसलपुर जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलनि जानानै गिबियावनो साबायखर बावदों आरो बिथांमोनखौ जोङो मसलपुर जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलनि जानानै बरायनानै लादों आरो बिथांमोननिसिम जोङो फिन साबायखर बावहरदों आरो इयुन समाव बिथांमोना 24 नं मसलपुर कन्स्टिटुएन्सिनि माखासे जे हाबाफारिफोर बा लाइमोनफोरनि जे हाबाफारिफोर जोंहा बेवहाय खामानि मावनाय जागोन आरो बैफोर हाबाफारिफोरखौ जाहाथे बिथांमोना मोजाङै मावफुंलांनो हायो आरो इयुनाव जोंनि जिखिनि राजनितिकनि जिखिनि मोजां आबहावा बे मोजां आबहावाखौ मसलपुर ब्लक लाइमोन गांखंआबो मोजाङै दानो हायो जोङो बेखौ मिजिंथियो। सिगांग्रो बेखौनो बुंनांगोन जाय समनिफ्राय इउपिपिएल दाजादोंमोन बै समनिफ्राय गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ लानानै जे लाइमोन गांखंखौ जे मसलपुर जिल्लायाव दानाय जादोंमोन आरो नै फिन बेबायदिनो खायसे खायसे ब्लकफोराव बिबानगिरिफोरखौ सोलाय सोल' खालामनानै नैबे बोसोराव जों गोदानै फ्राय ब्लकआवनो गोदान बिबानगिरिफोरखौ लानानै दानाय जादों आरो बे हिसाबै जोंहा फैबाय थानाय समाव लाइमोन गांखंनि जे बिबानगिरि जानानै बिथांमोना गोख्रोङैनो खामानि मावलांगोन बेखौ मिजिंथियो आरो जोंबो मसलपुर जिल्ला लाइमोन गांखंनि जानानै जोङो बिथांमोनखौ लानानैनो ब्लक वाइसआव माखासे खामानिफोरखौ जोङो जेन गोख्रोङै मावलांनो हायो जोङो बेखौ मिजिंथियो। गिबियावनो नैबे खौरां बिजोंखौ आङो बरायग्रोनानै लानाय जाबाय। दा दिनैनि नैबे बेलायाव आंखौ जिहेतु 24 नं मसलपुर समस्ति बा मसलपुर ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि महरै आंखौ सायख'नायलाय आंनि गोसोखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो नैबे बिबानखौ लानानै जोंनि इउपिपिएलनि जानानै मसलपुर ब्लक बे ब्लकनि मसलपुर 24 नं मसलपुरनि ओनसोलफोराव गामि बायदि हालामफोराव हाबनानै जोंनि लाइमोनफोरनि मोजांनि थाखाय आं खामानि मावलांबाय थागोन। ओरैबायदि जे नै जोंहा जोंनि ओनसोलाव माने लाइमोनफोरनि फरायनाय बायदिखौ नोजोर होनानै जोङो माबोरै जोंनि समाजखौ मोजां थासारियाव लाबोनो हागोन बेनि सायाव आं खामानि मावलांगोन होननानै आं थिरांथा लादों आरो दिनै अट टेकिं लानाय जादों। दिनै नैबे मेलाव अट टेकिं सेरेमनियाव जोंहा जोंनि ओनसोलनिनो इएम राकेश ब्रह्म बिथाङा दङमोन आरो जोंहा मसलपुर डिस्ट्रिक्टनि जोंहा बिना गयारी आब' मेडामाबो दा जोंनि डिस्ट्रिक्टनि इनचार्ज जानानै दङ। बिथांमोननि थानाय समाव जों गासै इउथआ बा लाइमोन गांखंआ दङमोन 21 जन आरो ओजोंहाय अमेन सेलखौबो माने बिथांमोनखौबो अट टेकिंजों दिनै फुल प्लेजार खालामनाय जादों। बिथांमोननाबो 21 जन दङ। पायनिर एकाडेमि बरमायाव ओइचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव ओइचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव ओइचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन।
पायनिर एकाडेमि बर्मायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिनजावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyburma.organization आरो pioneeracademyburma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।